जो तो सिनी चैनल नाई तंगनाय ताखौ बुखुक संनो खानि हाजां मुंगtai खुलुमung या फाव जोंतिनि नायलायनाय मिया आचार बाहाय के खलाय मिया आचार खलाय माने जतो बरो खलाय जाया फाना आंना के मिया आचार सिनी चैनल नाई निराव काहामा खिन्नो खलाय जामानाय मिया हाकतै फ्रो निसिमिनो मिया आचार खलाय नारंग माने वा नाल वा मलै वा थै थं मिया न खाय माने के आं ताकलाय हाकतैयो खलाय नारक जागलिया ताक वा थै सीजन चले साइता हम बताबो हवा थैसे मिया नन आचार खलाय नारक सिनाय के मिया आचार खलाय नि के नों कतरे खेरे थक जाग बाबो साफ साकेरे साजां नों जा साजां माने हाके हेले फ्रो हेले दी के हेले बाई पहले हाके बनो कहाँ के रुक दी रुफ्रो सो किसा रोई रुक दी के रुक बाई पहले हाके सिनी वीडियो निरक नाय तंग हाके या फंगसे पाइथक जरा करंगै नाय तंग दी बाहाय के खलायनाय थंग नोगनाय बनो कैसा के आस गोबां मानो बाहायलाय तंगाने जरा थांगो के ग्लास बुखु पातला के तंगनाय ग्लास बुखु पातला रक जानजा नगो तंग हाके अबो बाहाय के पीस खलाय आं खलाय फुनक जाक तंगो बनो पीस खाइबे पहले हाके सातों कहाँ वो मा फरानाय मिया आचार खलायन हि मिया फरामा ने हि हयसो अंग तंग हा सातों कहामा बा सांग तिनि मिया आचार खलायनाय आन लगे नि रगिनाय तंग दी या फांसिमि पाइथक जरा तिनि वीडियो न ताक थग रक मसला रक तिति खलाय सगैग्रान काराय तुं हारो ताक गोलमरिच रय रसनाय किसा जीरा याव तंगो बनो किसा थेप थप के पेट रंग के न कारे मानाना जीरा मेथी गोलमरिच याव बायजों हारो आचार खलाय फ्रंग के जुदा थक पातला रक बहायनो रय खायजांनाय मिया हयरनि थक बनो रन नांगो के हयर थक अखनि गोबां रय रहा थक गोबां नांनाय तमाने हमाले आं बिनिगार रयां नाय अरो आसारो इनके बिनिगार रयां के थक रक सं रक न किसा गोबां को रनि नांनाय ते सातंग कहाँ के फनाय नारं नांनाय थक रमानि थक तंग हा थक साला हा बनताक थक सांग तंग सानि yang मसला रक आं होल सकसिने हम थक तंग रवि गोसां र नाजा थक रय र हार जागाव या काराय कुतुंगो यगै नावै फेरा जागोन मुंताक जों रलायसिने के तक बनो कहाँ के बोल मासने हम हाय मसर जाजार आचार खलायमान दं के सं गोबां थक गोबां रवै खलायनि नांगो के गोदो खेनार फन हाया आंया माने हमाले बिनिगार रया के खलाय जाबा बिनिगार खलायले हांके हाया आंया के नारक मान हापानो बिनिगार नि बाहाय आं आसक जाजा गया के बिनिगार रक न जे रयै तंग सक रयै तंग जागो सं रक थक रक न गोबां को रय खाय जागो निरक मसला रक तैसा गोबां के रनाय के रवै खलाय निरक जे गथक जाते के नामानो आनिबा सरायसी आनि साय मिया आचार थक जाको बनो सानि सब सुद्रनि फ्रनसिमे आं बसराय फ्रनसिमे खलाय चार माने के बबो थक जागै जागो सरायबा सो मसरक दियक सामाया के ब मसला रक बासो गोबां सामाया के मसला रक मसरक आं के किसा के रजा निरक तैसा गोबां के मसरियक सामानाय दं के मसरियक मसला रक ते सामानाय के मसला रक ते गोबां के रय खलायमान कहाँ के बोलबाय पाय हा थंग जागावन थंग नांजां हाताबक अमनो सातंग ताबक फराय रय फिनाय माने हमाले बिनिगार रजा गया बा सातंग किसा कहाँ के फरावै हवाइसे बाय बोतल सिसी बोतल दाय नारक हाके गदो के नारक सामान ताक सातंग फराय रयसिनाय
Mia asar bolbai satongo fry mani hito phale ha tak bono sisi botolo ama kerang ke bising lo kerang ke sui kaha ke satongo fry ra roi na jak tei ganang rong ke hayang nahi ke tak or jaga o dasina dini nimia asar climate video nan rong nai thok jagi tong hang ke sini channel no kabang ke share khlai bai di te like subscribe rok khlai ni buta pa bai जों जे फासा रंग न फन दाला हा क्या से कपलंग मा के सगी रग दाजां ना इंया किसा जागा रग ना रगे हे हम ता हायखेन दानि नांगे बिसिब्रं अम बाय मांगनो मिया आसार ख्लाय ख्लाय दाय नारंग मान दे तांहाय अज ठीक सिं सिगे हे अजं केता कमनो कहा के खलौय नारग रखे हाय जाय दं नायांग ले प्लास्टिक नि बयं रग अंखेन किसा बाहाय रग जुदांगै थांगो के हायांगन रक फान किसा लाय के अम हाय बटल बायनाय जात सिसि बटल अंखेन जे फासा रंग न ख्लाय नारग तंगनि साकु जों साय मानायसिनाय हम बस थखा थौ हा अरं हा आं ताबो किसा कक सान नाय मन नन रक सबानि खरां बाय बा सबा ककथाय सबा अम हायके ककथाय सा किसा सकसे दे सलजाबायनो सिया हायपाना आं किसा रंगिया फानो सान नायनायनि रग सबानो किसा सक गोबां या फानो किसा जागा रग फानो गाय कोइस जागा रग किसा सक सरे सलजाक बाय अम हाय रग कमेन्ट रग ख्लाय साहाबाय दे आं ता क किसा सान नायनाय बिदि थक थाला हाया द मिया आसार खाय माने जो तने नाय दं से किसा के पासा रो आम सुबाय छुओ आंले आं खाय माने ओइ दे तांगो थक जालां मा पाइख अम सबा कक सामान दावबाय किसा सतरे सलजां मान दाव तं कमेन्ट ख्लाय रक साहाबाय दि के तिनि नि भिडियो न या फानसिनि पाइथक जरा करंगै सिनि चैनल बाय नाय दं मनि बांगै हाहाय न जतन खा काहाते खलमया फाव इरो बाय हाहाय दाइते न माला लायफिनाय